जाबाय जाबाय नोंनियाव थांदो मा जायो बाय जालायबाय नोंथाङा आरो दङ गथ'फोरनि बे निलैनो होबाय दा बेखौ नोङो आलो गोजाननि नोङो आजावनानै लाबाय दे लाबाय आरो Yani. बिखुनजोबो लेंनो हायो दिनै बियानि जाबाय दे माबा खालामबानि रिसिङा दंबावो बेयाव जगायना होबाय नोंनिया माबा बिहामजो नामा खामफ्लायखौ जालांनांगौ नै खामफ्लायखौ नै लाबोदो नांलादो जासिगोन लायजोबबानो जागोन दे खामफ्लायखौ लांदोलै थाथोंसै थाथोंदो दा लांदो राव उथिनाङा सा दंबावो बेयाव सा दंबावो बेयाव सा राननांगोन बेयाव ओमफ्राय निरि सिङानि माबा दंबावो नांलायला खुलुमनो बिदिनो मोनसे आंबो बारा बर'नि जाबाय नालाय बिगुमेन जालायबाय दाना खालामोनो होदो इयाव रायजोनि डांगर माखा बैयाव मोनसे नेम रायजोनि महिलानि अबाव थांखो सारिनाया दङ सारिनाया गोमाथ'वाखै लाखिबा बिमारिफ्राबो बिमायफ्राबो फैयोबा जमा मोनजागोन आरो बिनो बे दा राखिनांला बे गावसोरनिसो गावसोर न'खराव खालायनो हायो ने नङा गावसोर बिबायजों गावजों सानैजों बे थाइसे होबानो ना हरफिनो ना राखिनो दोनो आंबा राखिनालै बैनायनि फिसाला दङ होमबा बिसोरनोबो होदिदा नै जाबाय गेजेराव
나 비는 아버야, 여보, 너는 우리 하스나 봐주나고는. Ada aksi saja nangona. Inang nggak? 왜 알아시고 이래나 사릉거든? 알아시고 사릉거거든. 이니फ्राय बेयाव मानि रिसिङानि माबा दंबावो